गिबियावनो खुलुमग्रोबाय जोंहा दा 2023-24 नि डाइरेक्टरेट अफ स्पोर्ट्स एंड यूथ वेलफेयरनिफ्राय दा जोंहा बड'लेण्ड स्पोर्ट्स मीट अर्गानाइज खालामनो थांगासिनो दा बे सेकेंड बड'लेण्ड स्पोर्ट्स मीट हिसाबै अर्गानाइज खालामनाय जागोन बेबायदिनो सिमिलार जोंहा सिगाङावबो बे इवेंट्सआ जाबाय थायो किन्तु बड'लेण्ड स्पोर्ट्स मीट हिसाबै एहाय एबार अर्गानाइज खालामनाय जागोन दा जोंना भेन्यूआ जादों बे साई एसटीसी क'क्राझार नैबे काटलगुरियावनो दा बेहाय जोंहा दा गासिबो बिटिआरनि मोनबा डिस्ट्रिक्ट्सनिफ्राय जोंहा एराउन्ड 1000 पार्टिसिपेन्ट्स बेहाय पार्टिसिपेट खालामगोन एबार जोंहा मोनबा स्पोर्ट्सआव बे कम्पिटिशनखौ अर्गानाइज खालामनो थांगासिनो बेहाय जोंहा आर्चारी एथलेटिक्स फुटबल भलिबल काबाडि दा बेखिनि डिसिप्लिनाव जागोन दा बेखौ अर्गानाइज खालामनायनि मेन मटिभआनो जाहैबाय जाहाथे जोंहा गासिबो मिन्थिखायो बिटिआरआव मोजां स्पोर्ट्स गेलेग्रा मोजां पटेंशियल थानाय बिनि गेलेग्राफोर दं जाय माने बेलेग बेलेग गोजौ लेभेलावबो गेलेहैनो हानाय प्लेयार्स दं जोंनि बे स्पोर्ट्स मीटआव ओपन हिसाबै जों एबार स्कोप होदों दा बेहाय जाहाथे जोंनि प्लेयार्सफोरा गेलेहैनानै मोजां गावसिनि टेलेन्ट बा स्किल्सखौ श'केस खालामनायनि प्लेटफर्म मोनो बेजों लोगोसे मोजां कम्पिटिशन एक्सपोजार्स जाहाथे बिसोरो डेभेलप जायो दा बेफोरबायदि मटिभ्सखौ लानानै दा जों दा स्पोर्ट्स डिपार्टमेन्टनिफ्राय बेहाय नैबे बड'लेण्ड स्पोर्ट्स मीटखौ खुंनो थांगासिनो दं बे जोंना बे खेलाया 15, 16, 17 बे सानथामनि प्रग्राम थागोन बेहाय 15 तारिखआव जोंहा ओपनिं सेरेमनि दं दा बे ओपनिं सेरेमनियाव गासिबो डिस्ट्रिक्ट्सनियानो फैनानै पार्टिसिपेट खालामगोन बिनि उनाव आरोबाव जोंना बे बड'लेण्ड स्पोर्ट्स मीटजों लोगोसे बड'लेण्ड इंडिजिनियास गेम्स एसोसिएशननि थ्रुयैबो जोंहा इंडिजिनियास गेम स्पोर्ट्सखौ अर्गानाइज खालामनाय जागोन दा बेजों लोगोसे आरो जोंहा एबार गिबि खेबनि थाखाय स्पोर्ट्स डिपार्टमेन्टनि फ्रायनो जों माखासे दिव्यांगन स्पोर्ट्स होननाय जाय पार्सन विथ डिसेबिलिटिसफोरनि थाखाय खेलाखौ एबार गिबि खेबनि थाखाय जों खुंलांनो सानदों जाहाथे बिसोरबो नर्मेल पार्सन्स बायदि जेरै नर्मेल पार्सनफ्रा गेलेलाङो बेबायदिनो इकुवेल अपरचुनिटि जाहाथे बिसोरो मोनलाङो गावसिनि लेभेलाव गावसोर पार्टिसिपेट खालामगोन जाहाथे बिसोरबो मोजां प्लेटफर्म बा एक्सप'जारनि गेजेरजों उनाव माखासे पेरालिम्पिक्स स्पोर्ट्स मीटफोराव जाहाथे बिसोरो स्टेट लेभेल नेशनेल लेभेल बा इन्टारनेशनेल लेभेलाव बिसोरो कम्पिट खालामहैनो हायो दा एबार जोंहा फार्स्ट टाइम बेबायदि बिसोरनो थाखाय मोजां प्लेटफर्म होनाय जागोन बेहाय जोंहा टीम्सफोरा डिस्ट्रिक्टआव सेलेक्ट खालामनानै बेहाय डाइरेक्ट गेलेफैगोन डिस्ट्रिक्टनिफ्रायनो सेलेक्टेड जानानै बिसोरो डिस्ट्रिक्ट कन्टिनजेन्ट हिसाबै बेहाय फैनानै पार्टिसिपेट खालामफैगोन